मैयाहाय जोंनि जारागुरि आरो गुगलगाटा बाजाराव मैया मास्टार ग्रुपफ्रा जोंनावहाय गामियाव रावजोंबो राइजफोरजोंहाय रायलायामारिनो बिसोरो अफिसजोंहाय खारनानै मैयाहाय बाजार कमिटिखौ खालामनो थाखाय बिसोरो इमिडियेटलि बिसोरो मिटिं इस्यु खालामनानै बिसोरो लेंहरदों। ओमफ्राय बिसोरो मा खालामदों, गावसिनि जानायफोरखौ खामानिफोरखौहाय दिना लाबोनायखौसो बिसोरो फरायथिनानै देखायदों। दा थार कारणे जों मैया एसे दांगाबाजि बा दावराव दावसि जालायनायखाय दिनै बिसोरो परामर्श लानांगौमोन। जारागुरिनि ओनसोल बाजुगाव बा जारागुरिनि मार्केटनि मानसिफोरखौ लानानै सेंग्राफोरखौ लानानै बिसोरखौ लानानै बिसोरो मिटिं खालामनानै सोरखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दोननांगौ दोननाङामोन बेबायदि बिसोरो खालामालाबायनो बिसोरो मास्टार जानानैहाय दिनै गभर्नमेन्टनि जग जानानै बिसोरो बेबायदि खामानिखौ मावनाया बिसोरना गोरोन्थि जादों बायदि जों मोनदों। तार कारणे जों बेबायदि खामानिखौ जोङो एक्सेप्ट खालामा। दिनै जोङो गोदान जोङो कमिटि दादों जारागुरि गुगलगाटा बाजारावनो जोङो दिनैहाय गोदान बैखौबो लानानै जों दिनैहाय मिटिं खालामबाय। दिनैहाय जोङो मिटिं खालामनानै जोङो गासिबो रायजो राजाफोरजों जोङो एक्सेप्ट खालामबाय। दिनै आमायस्वर नर इसवारिखौ जोङो प्रेसिडेन्ट दोनबाय, सन्जित बसुमतारीखौ जोङो सेक्रेटारि दोनबाय। बैखौ रायजोआनो बयबो समर्थन खालामनायखाय जों बयबो गोजोन मोनदों। आरो जाय जे मैयाहाय मास्टार मानसिफ्रा बिसोरो क्लास खालामनो ना नैबे बाजारखौहाय समाधान खालामनो, अबेबा समाव बाजाराव बिसिबां गोनांथि जायो, दावराव दावसि जायो, बिसोरो क्लासखौ नागारनानै बे जायगायाव फैनानै मालाबाबो समाधान खालामनो हाया। मानो होनना बुङोब्ला बिसोरनो अलरेडि बिसोर साख्रियाल मानसि 80,000 90,000 बिसोर मोनखायो। होमब्ला बेबायदि जों आनप्लेस सिजन जोंनि बेखार मानसि दङ, बे बेखार मानसिखौ बिसोरो समाधान होनो जेनथेन बिसोरो मा खालामदों, गावसोर थख' मास्टारफोरखौ ज' लानानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट खालामनानै बेबायदि खामानिखौसो मावना फैदों। जों बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया, थैनो जों खालामनो हाया। बेनिखायनो आं दिनै बुंदों रायजोफ्राखौबो बा बयबो मास्टारफोरखौ आं बुंनाय जाबाय दिनै। दा बिसोरबो जुदि नेक्स्टआव जोंनि खोथाखौ जुदि मानियाबा जोङो मोजां गिदिर सिद्धान्त लानाय जागोन। आरो नङाबा जोंजों गावजों अखानायलायनानै जोङो मोखां नुलायलायो। नङाब्ला जोङो एक जन जोङो नाम खारिनाय होनाय जागोन, स्कुलनि नामखौबो होनाय जागोन। जों बेखौ जोङो मानिनाय नङा। दिनै जों मिटिं गठन खालामदों, दिनै राइजखौ लादों, गासिबो हारसा बर' सान्थाल गासिबो जों लानानै इउनियन टटंखौ लानानै जों दिनै खालामबाय। दा बेनो दिनै एबसेन्ट जानांगौ। बिसोरो दिनै साख्रियाल गोनाङा बेबायदिखौ बिसोरो लोगोआव एडभाब खालामनो नाङा बायदि आं मोजां मोनदों। बिदि दाजाथों। दिनैनि जोङो खालामदों मिटिंखौ, बे खामानिया दिनै एक्सेप्ट जानांगौ होननानै आं सरकारनि थरफनिफ्रायबो आं मोनसे खावलायनाय थाबाय। बे सरकाराबो साख्रियाल गोनांफोरखौ जाहाथे एक्सेप्ट दाखालाथों, बेखार मानसिखौ जाहाथे एक्सेप्ट खालामगौ होननानै आङो सरकारफोरखौ मिजिंथिबाय।